बे समाव दं आङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपुइ हालामनि दावरेबारि गोथैबारि तिग्लिपारा बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि खाथियाव दं आङो। बे समाव आङो 15 बोसोर बिटिसि सरकार सालायनायनि उनाव बिथांमोना बे ओनसोलनि रायजो राजाफोरा बे दलं बायनानै माबायदि दुखु जारला खस्थ' बिथांमोना सहायनांदों आरो बेफोरनि सोमोन्दै आङो बे ओनसोलनि रायजो जानाय बिथांमोनाव आङो सोंनो नागिरदों। आच्छा, नोंथांमोना बे दलं बायनानै नोंसोर माबायदि दुखु जारला खस्थ' माबायदि सहायनानै सोलिना दं नोंथांमोना? दुखु जारलायाथ' गोबां। जोङो गोबां बोसोरनिफ्रायनो जोङो गोबां दुखु जारलायाव गोलैनानै दङ बे दालां मोनसेनि खारनै। जोङो थांनाय 15 बोसोर हाग्रामा बिथांनोनो जोङो बिथांनि जानानैनो जोङो गोबां खामानि मावबाय थादोंमोन आरो इलेक्सन समावबो बिथांनोनो जों बे दावराइबारि गोथैबारि आरो नैबे तिग्लिटलनि रायजो राजाफोरा बिथांनोनो जों भटखौ होबोबाय थादोंमोन बे इलेक्सनफोरावबो। जोङो बिथांखौ फोथायनानै जोङो बिथांनि जानानैनो गोबां खामानि मावबाय थादोंमोन। बिथाङा रायजोनि खारनै मोजां मावगोन, जोंनि रायजो राजाफोरनि जौगाहोनायनि खामानि मावगोन आरो बे दालां जोंनि उसुबिदाफोरखौ बिथाङा नायगोन होननानै जोङो आसा खालामनानै बिथांनि जानानै जों गोबां खामानि मावबाय थादोंमोन आरो जोङो मिथिबावगोन बे ओनसोलनिनो रायजो जानाय बिथांमोननाव आच्छा, नोंथांमोना माबायदि जेंनायाव गोलैमारदो बे दलं बायनानै? दा आसलथे जोङो नैबे दलंनि जेंनायाव जों गोलैनाया बे बाथ्राया थार आरो गुबै। मानोना होनोबा दिनै 10-15 बोसोर जाबाय दिनै हाग्रामा बिथां माने सलायनाया बिपिएफ पार्टिया। दिनै बिपिएफ पार्टिखौ जों सरजाबना थानायजों लोगोसे दिनै बे दालांखौ जागा दिनैसिम जों दिनै आसा खालामनानै दङमोन। दिनै 2020 सन दिनै जालायलांबाय। दिनैसिम बे दालांनि सोमोन्दै कुनु माने बिपिएफ सरकारा कुनु पक्षआव कुनु माने उल्लेखखौनो खालामासै। आरो दिनै जों ओरैबायदि जायो जे जों जेराव गोलैदों। दिनै दैज्लां बोथोर सफैदों, बे दैज्लां बोथोराव जों दिनै थालिरनि जों फेल दाननानैसो जों दिनैखौ पार सारनो जों गोनां जों जाना फैदों। गतिके जों दिनै ओरैबायदि अरखलाव गोलैदों। खिन्थु आंनि मथै दिनै माने बिपिएफ सरकारनोनो खिन्थु आं भटखौ आं होनाय जानाय नङा। नोंथांमोना गोलैनानै माबाफोर जखम जाफेरबाय नामा बेवहाय? गोलैनानै जखम जानायाथ' बहुत मानसियानो जखम जादों। हिनजावनि फिसायाबो दिनै स्कुटिजों गोलैना जखम जादों, हौवानि फिसायाबो गोलैदों। सानसे समाव दिनै हयथ' गणेश मन्दिर जादों, गणेश मन्दिरावबो दिनै माने उंगार ट्राकजों दिनै माल बुस्थु लाबोनानै दिनै बेजों सलायदोंमोन। खिन्थु दैयाव गोलैनानै बिसिनाबो बहुत अलखदाव गोलैनानै लाख थाखा हिसाबै खरस जादों। नोंथांमोना सोरनो भट होगोन होनबा फैबाय थानाय जोङो इउपिपिएलनो जों भटखौ जों होनाय जागोन। मानि थाखाय इउपिपिएलनो होगोन नोंथांमोना? मानि थाखाय इउपिपिएलनो जों भटखौ होगोन? इउपिपिएल सरकारा जाहाथे गोदान सरकारा जाहाथे जोंनि थाखाय जाहाथे नोजोर गोलैयो मेगनजों आरो बे दालांखौ मोजाङै मावफुंनानै होगोन होननानै जों आसाबो खालामदों। गतिके बे बाथ्राया थार आरो गुबै। जों दिनै गामि दरब्रैया जोङो इउपिपिएलनो जोङो भटखौ होनानै जोङो थारमाने जों देरहासार जों खालामनाय जागोन जों। आच्छा, नोंथांमोना बे दलंजों हान्था मेला खालामनायाव माबायदि जेंनायाव गोलैमारदो? इ दलंजों हान्थामेला खालामनाय जेंनाया जाबाय, जों स्कुलाव थांनो गथ' गथाय दैज्लाङाव दलङा बायबा दै लोमबाथाय थालिरनि नावजोंसो थाङो आरो सक बाजार जायोबाथाय थालिरनि नावजोंसो थाङो आरो मटर गारि लाबोनो हाया, बेमार आजार जाबा बेलेग गामिजोंसो जों लानानै थांनाय जायो। दिनै बिपिएफ सरकारा जोंनि बे गामि दरनै दरथामखौ नोजोर गैया। बेनिखायनो जों दिनै इउपिपिएलनो भट होगोन होननानै जों आसा खालामो। इउपिपिएलआ थारैनो बे दलंखौ मावगोन होननानै माबा मोनसे मिजिं होदों नामा नोंथांमोननो? इउपिपिएलआ थारैनो दलंखौ मावगोन होननानै जोंनो मिजिं होदो। बिनिखायनो जों आसा खालामो बे दलंखौ मावफुंगोन होननानै गोदान सरकार दायोबाथाय। बिनिखायनो जों दा इउपिपिएलआव नाजागासिनो। बिथांमोना फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिथांमोना इउपिपिएलनोसो भट होगोन होनना बुंदों बे दलंखौ खामानिखौ मावैनि थाखाय। आरो जोङो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनावनो आरो जों सोंबावगोन। आच्छा, नोंथांमोना माबायदि जेंनायाव गोग्लैमारदों? थारैनो जोंनि बे जेंनाया जाहैबाय दा दिनैनि बे मुगायाव सोलिबाय थानायनि 15 बोसोर सिगां जेनेबा बिपिएफ सरकारा जोंनि बे ओनसोलनि दलंनि जिखिनि बारनो गोनां जिखिनि ओनसोल दरनै दरथाम गामि दं, नाथाय बेहाय बिथांमोना बिपिएफ सरकार जानानै मोनसे इलेक्सन सफैबाथाय
जोंखौ मोनसे रायजो राजानि बे ओनसोलनि दलं बारनाय जिखिनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना सम सफैबाथाय गोबां रावजों बिथोन होनानै मोजां राव होनानै बिथांमोना बे दलंनि थाखाय सुजुग सुबिदाखौ होगोन होननानै बिथांमोना घोषणा खालामो। नाथाय दिनै जों बिथांमोनखौ दिनैसिम 15 बोसोर नेनानै थाबाय, नाथाय दिनै मोनसेबो खामानि मावनायखौ जों दिनैसिम नुनो मोनाखै। सोलायनो नागिरदों नामा अब्ला सोलायनायनि गेजेराव जोंहा नै दिनै मोनसे दुखु दं। मानो होनबा जोंहा दिनै बे दलंनि जेंनानि थाखाय जोंहा गथ' गथाय फिउचारनि मोनसे इयुन जेनेरेसन दं, नाथाय बिथांमोना बे इयुन जेनेरेसन गथ' गथायनि जोंनि गथ' गथायखौ सानाखै। नाथाय जोंहा गोबां साननानै जोंनि गथ' गथायनि थाखाय जोंहा साननानै मोनसे दुखु नांदों। दुखुआ बेनो जोंहा गथ' गथाय मोनसे समाव जुदि जोंथ' दिनै गोबाय गिजि दलंब्लाबो जों दिनै मेसें बोथोराव जोङो बारनो हायो, नाथाय बै दैज्लां बोथोराव जोङो दैबाना जानाय समाव जोंहा बेखिनि जिखिनि ओनसोल दलं बारनो गोनां जिखिनि ओनसोल बे ओनसोलनि गथ' गथाय रायजो राजा आइ आफाफोरा दिनै सिन्था खालामनानै आगोरमा। आरो लोगोसे बेजों लोगोसे जोंहा दिनै बेमार आजार जायोब्लाथाय बेमार आजारखौ जों मेडिकेलाव लांनो थाखाय जोंहा गोबां असुबिदा जायो। असुबिदा जाहैबाय जों जि समाव मोनहैनांगौ बे समाव जों मोनहैया, ओंखायनो खायसे बेमारिफोरा मोनहैस्लाबै जोंहा अलखदाव गोलैनानै जिउ गोमानो गोनां जाहैयो। असुबिदा बेनो जोंहा। बेखिनियाव मेम्बारफोर चेयारमेनफोर माबाफोर गैया नामा नोंसोर गामिनि? जों मिथिना मोनदों जोंनि बे ओनसोलाव बे दलंजों बारलांनाय ओनसोलावनो गोबां जोंनि मेलेमजिबि बा बिपिएफ पार्टिनिनो मेम्बार चेयारमेन दङ। नाथाय मेम्बार चेयारमेनाथ' जोंनि जायगानिनो मानसि, बे दलंजोंनो बारनाय आरो थांलाय फैलाय खालामबाय थायो। बेवहाय मेम्बारफोरा दिनै नुवाखै बिथांमोना। आरो मोनसे समाव जिखिनि इलेक्सन सफैयो बे समाव बे बाथ्राखौ बुंनानै होयो बिथांमोना दलंनि थाखाय मोजां खालामना होगोन बा गथ' गथाय इयुन जेनेरेसननि थाखाय जों खालामना होगोन होननानै बेखिनिखौ बाथ्राखौ बुङो। नाथाय दिनैसिम मोनसेबो खामानि जाफुङाखै। स' बिथांमोननिफ्राय जों मिथिबाय आरो जों मिथिनानै लाबावगोन आइजो माहारि बिथांमोननिफ्राय मिथिना लाबावगोन। थारैनो नोंथांमोना माबायदि जेंनायाव गोलैमारो? जेंनाया दलंनि थाखायनो जेंना जाबाय। ओमफ्राय आरो दा गामि दरब्रै दरबा लोगो नांनानै थसे थनै औवा बुथुमनानै जोङो दलंखौ होयो। ओमफ्राय दलंखौ होबाथाय जोंहा थाबायनो मोनो। ओमफ्राय दैज्लां समाव दैया लोमो, बेनिफ्राय दै लोमबाथाय जोङो आख' फाख' जानानै बेलेगखै गिदिंनानैसो थांनांगौ जाहैयो। बेनि थाखाय जोङो लामा गैयिनि थाखाय बेलेगखै दलंजों थांलाय फैलाय खालामनायाव हान्था मेलायाव माबायदि जेंनायाव गोग्लैयो नोंथांमोना? दा बेखैजा थांलाय फैलायाव गोलैयो। दा सोरबा दलंनिफ्रायबो गोलैयो, सोरबा दुखु नाङो गोलैनानै। बाइकजों गोलैनाय आरिजों गोलैनाय नालाय दुखु मोनो। आरो सोरनिबा मबाइलनिफ्राय आरिनिफ्राय गोमालाङो। दा गथ' गथायाबो दैफोराव थांलाय फैलायाव दुखु मोनो आरो। नोंथांमोननि गामियाव बेवहाय मेम्बारफोर गैया नामा? मेम्बार दंबाबो जोंनि मेम्बारा बे लामाखौ नुवा। आरो जोंनिया रुफिजोंनो नांजाबना दङ। रुफिनि माबाफोरानो जोंखौ नायफिनाबा मेगनानो गैया जोंखौ नायनायनि दलंनि थाखाय। स' बिथांमोननिफ्राय जों मिथिना मोनबाय आरो जोङो मिथिना लाबावगोन। माबायदि जेंनायाव गोलैमारदों नोंथांमोना बे दलं? जोंनि जेंनाखौ मा होनगोन, जाय बिथांमोना बुंथिलांबायानो जों बिदिनो जेंनायाव गोलैनानै दङ। जेनेब्ला जोंखौ चेयारमेन मेम्बार खुनु नायफिना। नै दा भटनि समावसो बिथांमोना जों मावगोन होननानै जोंखौ बुङो। आरो दा जोंनि गोथैबारि गामियाव आं दानि सानैसो गावसोरनि बिपिएफ हान्जाजों नांथाबना थानायफोरनिफ्राय खोनाबाय माने एबार जोंनि गोथैबारि गामियाव 11 खानसो न' फैदोंनो। माने बिथांमोना भटनि समखाय माने दा डिक्लार होबाय, ओरैनो नंबाबो नङाबाबो जेब्ला भटआ बायलांगोन अब्ला बे डिक्लाराबो बिथांमोना खोमालांगोन। माने गावसोरजों नांगौ। दा जों बेखौ मानिया, जोंखौ थाखाजों बायनो हाया। जोंनि लाइफआबो जोंनि माने भटार गांसेयाबो ओरैनो खमथि दामनि नङा। जोंनि भट गांसे बिलाइआ लाख थाखाबाबो जोंखौ बायनानै लानो हाया। नोंथांमोना सोरनो भट होगोन होनब्ला? जों इउपिपिएलनो होगोन। इउपिपिएलनो होयोबा नोंथांमोना बे दलंखौ मावगोन बा मावा? माबा मोनसे मावनायनि खेथ्रखौ जोङो माने जाय सारमोना देरनानै गिदिर गोलावफ्रा माने जोंजों रायलायगोन, जोंजोंनो माने स्कप लागोन, अब्ला जों बिथांमोनखौ जों बिथोन होगोन। बे बिथोन होनायाव बिथांमोना मावनो थाखाय जोंजों रेडिबो जानानै फैदों। दा देरहा हरग्रोनांगौ जों सरकारखौ, आरो बर' हारिनि थाखाय जोङो सरकारखौ गोदान नांगौ। स' बिथांमोना फोरमायदों थारैनो बे दलं जेनलाबजों थाबायनायाव, औवानि जेनलाबजों थाबायनायाव जोबोद दुखु जारला खस्थ' सोलिबाय दं होननानै बुंदों। बे ओनसोलनि दावराइबारि गोथैबारि आरो बे टिग्रिपारा बे ओनसोलनि रायजो राजाफोरा। बिनिखायनो बिथांमोना फोरमायहरदों बिटिसि गभर्नमेन्टखौ बे दलंनि
थारैनो बिथांमोना जोबोद जेंनायाव गोग्लैदों होनना बुंदों। दैज्लां बोथोराव फैयोब्लाबो बिदिनो बेमार आजार जानानै बहाबा जुदि गारिजों लांनो गोनांबाबो बिथांमोना जोबोद खैफोदाव गोलैयो होनना बुंदों आरो बेवहाय दलङाव गोबांबार सुबुंफोरा गोलैनानै गोबां जेंनायाव गोग्लैदों होननानै बुंदों। बिनिखायनो बर' खौरां नायगिरि नोंथांमोननिसिम बेखिनिखौनो फोरमायनाय जाबाय।